बेयाव गामि सोसननांगौ दङ, बेयाव समस्ति 60टा बांहोनांगौ दङ, बेयाव डिपार्टमेन्ट बयबो बर'फोरनि थाखाय बिथां दिपेन बर' साराहाय मोनसे नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय खौरां दैथायदों आरो आं बे खौरांखौ नोंथांमोननोबो भिडिअनि गेजेरजों लाबोनो होननानै बे भिडिअखौ खालामनाय जादों। नोंथांमोनाहाय दिपेन बर' सारनि एबसुनि प्रेसिडेन्ट बिथांनि नैबे भिडिअआवहाय जाखिनि बुंलांनाय बाथ्रा नोंथांमोनाहाय बेखौ जोबजासिम नायलाङोब्ला बुजिगोन। बिथाङा बे भिडिअनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि बर'फोरनो मा बाथ्रा फोरमायनो नागिरदों दिनैहाय नोंथांमोनाहाय बे भिडिअनि गेजेरजों मोननो हागोन। बिथाङा जे बर' हारिनि थाखाय बिटिआर एकर्डखौ लानानै फिन खेबसेबाव जुदि बे दफाफ्रा मावफुं जाजोबाब्ला बड'लेण्ड मुभमेन्टखौ फिन खेबसेबाव जागायफिनगोन होननानै बिथाङा गोख्रों बुंदों। लोगोसेनो नोंथांमोनाहाय बे बाथ्राखौ बुंनांगोन जे दानि नैबे सोलिफुबाय थानाय समावहाय नोंथांमोना बिटिआरनि बड'लेण्डनि थाखाय मुभमेन्टआवहाय नोंथांमोना बाहागो लाफिनगोन ना लाफिना आरो लाफिनोबा माबायदि लागोन नोंथांमोनाहाय नैबे भिडिअखौ नायनानै कमेन्टनि गेजेरजों बुंहरदो। लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जोंनि जि नाजानाय एफर्ट आरो रिलेन्टलेस जोंनि जि प्रेसार, बे प्रेसारा कन्टिनिउसलि सोलिगासिनो दङ। मिजिंथिदों 2025नि माने आधा बाहागोआवनो फैबाय थानाय माने 3 निफ्राय 6 दाननि गेजेराव मेजर जिखिनि जोंहा एचिभमेन्ट मोनबावनांगौ दङ, जिखिनि जोङो एचिभमेन्ट मोननांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावबावनांगौ दङ आरो बे बेलायाव जुदि बिटिआर बड'लेण्डनि खोथाखौ जुदि जों रायखाङोब्ला बेयाव गामि सोसननांगौ दङ, बेयाव समस्ति 60टा बांहोनांगौ दङ, बेयाव डिपार्टमेन्ट बारायनांगौ दङ आरो फाइनान्सियेल अट'नमिनि गेजेरजों जोंनि जि बड'लेण्ड जि काउन्सिल बा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे 6 डिल काउन्सिलखौ जोङो मजबुत खालामनांगौनि थाखाय बा मोनसे स्टेटास आरो स्टेन्डार्ड बे पर्यायाव लांनांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावनो गोनां दङ बे फैबाय थानाय समाव गोख्रैनो जोबगोन। आरो जोङो जिहेतु हाबा मावबाय थादों बिनि सायाव जोंहाबो मोनसे माने टारगेट जोङो बेखौ खानानै लादों। गुबुन मोनसेया जाबाय बर' कसारि काउन्सिलनि जि माने फुल फ्लेजेड जि स्टेटास बेनि गामि नटिफिकेसन खालामनांगौ, बेयाव समस्ति निर्धारन खालामनांगौ, बिसायख'थि खुंनानै नांगौ रोखोमनि बेयाव जे पुजि होनांगौ, फाइनान्सियेल जिखिनि माने बेयाव 10-12 लाख बर' सुबुंफोरखौ जौगानायनि थाखाय माने पुजि होनांगौ। बे पुजि होनांगौनि बेलायाव सरकारा जथेस्थ' बिथांमोना माखासे नेग्लेक्ट खालामनायखौ जों नुदों आरो नांगौ बायदि साफिसियेन्ट पुजि होआखै। दा बेखायनो बे बिथिंखौ आबुङै मावफुंनांगौआ जोंनि सल रेसपन्सिबिलिटि, बयनिबो रेसपन्सिबिलिटि। आरो बिटिआर काउन्सिल, बर' कसारि काउन्सिल इउनाइटेडलि थानानै आसाम सरकारखौ नारसिननायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जों जाफुंसार होनांगोन। कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि जि जेंना दङ बे जेंनाखौ समाधाननि थाखाय बिभिन्न एंगोलजों बे हाबा मावनाय जादों आरो बेयाव जथेस्थ' बाधा, जथेस्थ' रेस्ट्रिक्सन, अबस्ट्राक्सन्स गैया नङा दङ आरो स्वयं बे कार्बि आंलं ओनसोलनिफ्रायनो बे अबस्ट्राक्सनफ्रा फैदों। दा बेखायनो बे अबस्ट्राक्सनफोरखौ गैया खालामनानै भारत सरकारखौ जोङो कनभिन्स खालामनानै बेखौ जाफुंहोनांगौआ जोंनि बयनिबो बिबान। 2003आवबो दङमोन, 2020आवबो दङ। दा बे बिबाना जोंहा थाबाय। आरो बारग' एनडिबिफोरनि जिखिनि जेंना जेंसिफोर दङ बिथांमोननि गासै जेंना जेंसिखौ जेलाव थानाय जोंनि मार्टियार परियालनो रां अनसुंथाइ होनांगौ, रिहेबिलिटेसननि माने जोबथा मोनसे पार्ट दंबावो आरो फारसेथिं केस दैखांनांगौ बा उइथड्र खालामनांगौ दङ। बे बिथिंखौबो नोजोर लाखिनानै दिनै खामानिफोरा टाइम टु टाइम माने डिसकासननि गेजेरजों मोनसे फिनिशिंआव फैनायनि लामाखौ जों नुहुरदों। थारैनो आनान गसाइनायाव जोङो अरायबो आरज गाबगोन जे बे बिथिङा जोबस्रांनायनि उनाव गोजोन आरो सान्थिया माने पार्मानेन्टलि एस्टाब्लिश जागोन आरो जोंनि ओनसोलाव जिखिनि इउनिभार्सिटि, जिखिनि कलेज, सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, रेलवे कोचनि माने वेगन वर्कशप बा फेक्टरि आरो लोगोसे जोंहा एनआईटी गुबुन गुबुन जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार जि डेभेलपमेन्टेल पेकेज बा इनस्टिट्यूशनफोर दङमोन बे मोगथां महराव फैबाय थानाय समाव गोख्रैनो महर मोनगोन। आरो जिहेतु मोनसे
माने फाइनाल स्टेजाव दङ गोबां प्रजेक्ट आरो गोबां इनस्टिट्यूशन बा इनफ्रास्ट्राक्चारा मिजिंथिदों बिनि गेजेरजों बर' हारिया जिखौ माने हास्थायनानै जोङो सोमावसारदोंमोन आरो सोमावसारनायनि माने बे धारायाव बड'लेण्ड आलादा रायजोखौ बिथा खालामनानै जि सोमावसारनाय बा मोनथाम पलिटिकेल दाबिखौ लानानै जि सोमावसारनाय बे सोमावसारनायनि धारायाव जोङो मोनथाम एकर्ड मोनबाय आरो बिटिआर एग्रीमेंट बिनि गेजेरजों बिटिआर रिजन बड'लेण्ड रिजन बर' कसारी काउन्सिल कार्बि आंलंनि बर'फोरनि सेफगार्ड आरो बिथांमोननि जे मोनसे जास्टिस गासै बिथिंखौ जोङो एटेनसनाव लानानै 2025आव जोंहा मावनो गोनां बिबाना आरोबाव बांबावबाय आरो 2025खौ टाइमलाइन खानानै जोंनि मेक्सिमाम लेभेलनि हारिनि जेंना जेंसिखौ सुस्रांनानै गोदान गोदान एजेन्डा माने साइन्स एन्ड टेक्न'लजि बा माने जोंनि जि माहारिखौ गोदान मोनसे बिथिंजों गोदान मोनसे धाराजों हारि दानायनि थाखाय जिखिनि हाबा मावनो गोनां दङ बेखौ जोङो बिनि गेजेरजों बिटिआर रिजन बड'लेण्ड रिजन बर' कसारी काउन्सिल कार्बि आंलंनि बर'फोरनि सेफगार्ड आरो बिथांमोननि जे मोनसे जास्टिस गासै बिथिंखौ जोङो एटेनसनाव लानानै 2025आव जोंहा मावनो गोनां बिबाना आरोबाव बांबावबाय आरो 2025खौ टाइमलाइन खानानै जोंनि मेक्सिमाम लेभेलनि हारिनि जेंना जेंसिखौ सुस्रांनानै गोदान गोदान एजेन्डा माने साइन्स एन्ड टेक्न'लजि बा माने जोंनि जि माहारिखौ गोदान मोनसे बिथिंजों गोदान मोनसे धाराजों हारि दानायनि थाखाय जिखिनि हाबा मावनो गोनां दङ बेखौ जोङो सुस्रांनांगोन आरो खावलायगोन जे बे गोदान बोसोराव जाहाथे बयनिबो जिउआ रैखाथि गोनां जायो आरो जि मोनसे जौ जुवानि थासारि जे मोनसे उन्दै बैसोआव हाबा जानाय बा ड्राग्सनि जि थासारि दा गोदान बोसोरखौ वेलकाम खालामनानै बयबो पिकनिक जानो थांदों बयबो माने बेबायदि रंजानाय माखासे थासारियाव रावनिबो जिउआ जाहाथे आसखान्दा जाया बेनि थाखाय बिमा बिफा गार्जेन समाज बयबो जाहाथे गोख्रोङै नोजोर होगोन आरो गावबा गावबो मोनसे सांग्रांथि माने नोजोरजों दावबायगोन आं बेखिनिखौनो मिजिंथिनानै बर' हारिनि साफ्रोमबो सुबुंनिसिम आंनि खरगंलाय गोदान बोसोरनि फिन खेबसेबाव गाहाम हामलायनानै हारिनि गासै बिथिंखौ नोजोर लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो निष्ठा आरो माने मोनसे बिश्वासनि गेजेरजों हाबा मावलांगोन बेखिनिखौनो फोरमायबाय गोजोन्थों।